खुलुमबाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुवाहाटीनि आयुर्वेदिक कलेज आरो हस्पिटालनि बानजायनायाव बेसेनाङै मेगा हेल्थ चेकआप आरो सावस्रि सांग्रांथि बादा खुंफुंनो साखाफारा। क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फैगौ 23 आगस्टआव खुंफुंनाय जागोन सावस्रि सिबिथाय बादा। बे सावस्रि सिबिथाय बादायाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बेमारिफोरखौ बाहागो लानो हांख्रायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बेसेनाङै सावस्रि सिबिथाय बादायाव गुवाहाटी आयुर्वेदिक कलेज हस्पिटालनि गागि देहा फाहामगिरिफोरा बाहागो लागोन होननानै फोरमायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बेनिखायनो सावस्रि सिबिथाय बादायाव थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय गासै राहा खालामनानै होनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाल जालुकबारि गुवाहाटी जि आसाम आरो नर्थ इस्टनि गोजामसिन मोनसे मेडिकेल इन्स्टिटिउट आरो लोगोसे बिथांमोना मदद बिदों बिटिआर सरकारनिफ्राय बे मोनथाम इन्स्टिटिउसननि जयेन्ट मोनसे भेन्साराव जयेन्ट मोनसे इनिसिएटिभआव 23 आरो 30 23 एन्ड 30 मोननै मेगा हेल्थ चेकआप आरो पाब्लिक एवेयारनेस केम्पेइन जोङो लादों आरो गिबि हाबाफारि बायदियै 23 आगस्टआव फुंबिलिनि 6 बाजिनिफ्राय जगा सेसनखौ लाफानानै 9 बाजिनिफ्राय हेल्थ चेकआप आरो काउन्सिलिं सेसन बेयाव सार्जनफोर फैगोन, गायनि डाक्टर फैगोन, पेडियाट्रिक गथ'फोरनि मेडिसिन डाक्टर, आइ स्पेसियलिस्ट गासै डिपार्टमेन्टनि स्पेसियलाइज्ड डक्टरफोरा बेयाव फैगोन। कारना जाहैबाय जे गभ आयुर्वेदिक एन्ड हस्पिटाल बिथांमोननि प्लेटिनाम जुबिलि दङ आरो बे प्लेटिनाम जुबिलिखौ बिथा खालामनानै बिथांमोना मेगा हेल्थ केम्प लानो थाखाय डिसिसन लादों। प्लेटिनाम जुबिलि सेलिब्रेसन कमिटि आरो आयुर्वेदिक कलेजनि प्रिन्सिपाल प्रफेसर डक्टर प्रणबज्योति बैश्य आरो बिथांमोना बिटिआर बा बड'लेण्डखौ स्पेसियेलि टारगेट खालामदों। कारन बिटिआरआव बा बड'लेण्ड ओनसोलाव दाबो हेल्थ सेक्टराव बहुत आनरिच एरिया दङ, रुरेल एरिया दङ, जेराव जोङो देहायारि जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जायो, जायनि थाखाय दायना दायनिनि बिसासाबो मालाबा बेबायदि माने देहायारि ट्रिटमेन्ट मोनै बा नियारेस्ट हस्पिटालफ्राव साफिसियेन्ट नाम्बार्स अफ जोंनि ट्रिटमेन्टआ जायैनि थाखाय जोङो बेबायदि थासारियाव गोलैनाङो बा थैनो गोनां जायो। फारसेथिं जौ लोंनायनि थाखायबो गोबां सुबुंनि दा किडनि गाज्रि जानाय, लिभार गाज्रि जानाय बा बायदिसिना माखासे थासारिफ्रा दिनै फैनो हमदों, ड्राग्सनि इम्पेक्ट मोनसे फैनो हमदों। दा बेखायनो हेल्थ कनसियासनेस, देहायारि सांग्रांथि, देहाखौ जोङो जोथोन लानाय प्रिभेन्टिभ मेजार आरो जायफोरा दिनै नोरजिया जानानै बेमाराव भुगिनानै दङ बिथांमोननि देहाखौ जाहाथे मोजां खालामनो हायो। बे एल'पेथिकआनो जा बा आयुर्वेदिकआनो जा, नाथाय गभ आयुर्वेदिक कलेजआ माखासे स्पेसियेल एजेन्डा बा इनिसिएटिभ लानानै बिथांमोना फाहामथाय होनो थाखाय जोंनि जायगायाव फैगोन आरो बेखायनो बे जि मोनसे मेगा इनिसिएटिभ ससियेल सेक्टराव रायजो राजाफोरनि बा हिउमेन सार्भिसनि जि मोनसे बेसिक जिखिनि फान्डामेन्टेल जि निड्स बे निड्सखौ फुलफिल खालामनो थाखाय जिहेथु जोंनियाव साफिसियेन्ट नाम्बार अफ दाबो मेडिकेल कलेज बा सिभिल हस्पिटाल, मडेल हस्पिटाल बेबायदि गैया आरो जायफोर दङ बेबो माने 100% डाक्टार बा नार्स बा मेडिसिननि बेयाव आंखाल। दा बेखायनो बिथांमोना बेयाव फैगोन, टटेल चेकआपआ जागोन, चेकआप खालामनानै बेयाव हिमग्ल'बिननि टेस्ट जागोन, सुगार टेस्ट जागोन, बेयाव हाइट आरो वेट मेजारमेन्ट जागोन आरो जिखिनि बेसिक बेयाव माने लेबरेटरि टेस्टिंनि प्रयजन दङ बेफोरखौ खालामनायजों लोगोसे सासे सिनियर मस्ट डक्टर थागोन, बेजों लोगोसे पिजि स्टुडेन्ट थागोन, बेजों लोगोसे सासे आन्डार ग्रेजुवेटनि जायफोर डिग्रि लाबाय थादों बिथांमोन थागोन आरो मोनसे ब्लकआव साथाम डाक्टारनि माने 100निफ्राय 150 पेसेन्टखौ बिथांमोना नायगोन। प्राय 25 जननि मोनसे डाक्टारनि टिम फैगोन आरो बेयाव जगा सेसनबो जागोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा पाब्लिक मबिलाइजेसन आरो बिथांमोनखौ भलुन्टारि सार्भिस होनायनि थाखाय जिहेथु बे केम्पआनो बेसेन नाङा, रायजो राजाफोरा बा स्टुडेन्टफ्रा थाइसेबो फैसा होआबासिनो बेखौ फ्रि अफ कस्ट मोनगोन आरो बेयाव जोङो गासै क'क्राझार आरो चिरां जिल्लानिफ्राय 40थासो मस्ट रिमट एरिया इन्ड' भुटान बर्डार बा रिमट अफ दा रिमटेस्ट एरिया बा जेराव हेल्थनि प्रयजन दङ, जेराव देहायारि जेंनानि माने मेक्सिमाम नाम्बार जेंनाखौ नुजादों, बै ओनसोलनिफ्राय फ्रि बास सार्भिस होनानै बेसेन नाङाजासे फ्रि बास सार्भिस होनानै बिथांमोनखौ लाबोनानै
जोंनि बैसो जानाय आइ आफा बैसोनि आयं आनैमोन बैसोनि बिथांमोनखौ बा देहायारि जायफोरा जेंना दङ बिथांमोनखौ लाबोनानै बेयाव सिकित्सा माने ट्रिटमेन्ट होनाय आरो लोगोसे स्क्रिनिं खालामनानै बिथांमोनखौ डायग्नोस खालामनाय मा बेमाराव गोलैदों बेखौ माने सिनायथिनाय बे हाबाखौ मावगोन। आरो क'क्राझार टाउननि ओनसोलाव जे 8-10थासो कलेज दङ, हायार सेकेन्डारि दङ आरो गोजानावबो दङ, बिथांमोननिफ्रायबो 100 to 200 स्टुडेन्टफोरखौ लाबोनानै यां जेनेरेसन बा बे बैसोनिफ्रायनो जोङो बोरै देहाखौ साफिसियेन्ट जोङो मोजाङै हेल्दि जोङो लाखिनो थाखाय मा प्रिभेन्टिभ मेजार लानांगौ, माबायदि जोङो सोलिनांगौ, बिनि थाखायबो काउन्सिलिं होनाय जागोन। दा बेखायनो आङो बे सानाव बयखौबो हांख्रायबाय, जोङो पाब्लिसिटिनि थाखाय बेनार लागायगोन, बास हरनाय जागोन। जोंनि क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्लानि माखासे ओनसोलनि दख'रा आफादफोरा बे हेल्थ केम्पनि थाखाय रायजो राजाखौ फोसावहैगोन आरो रायजो राजाफ्रा बे मथे फैनो हागोन माने मोजाङैनो। आरो गुबुन गुबुन हारिफोरखौबो जोङो बेयाव एक'मडेट खालामनानै, जेरै बेयाव सावताल आदिबासि दङ, कच राजबंसि दङ, बा नोङो बेंगलि दङ, बा बिदिनो गुबुन गुबुन राभा थाबाय, गार' थाबाय, बिथांमोनखौबो जोङो बेयाव हेल्थ केम्पआव लाबोनायनि थाखाय बेब'स्था खालामगोन। जों आसा खालामदों 23 तारिखनि जि क'क्राझार कलेज गभर्नमेन्ट कलेजाव लानो गोनां हाबाफारि बे मोजाङैनो जाफुंगोन आरो साक्सेसफुल मोनसे जोङो रिजाल्ट मोनगोन। आरो 30 आगस्टआव उदालगुरि कलेजाव जागोन, तामुलपुर उदालगुरि बे एरियानि थाखाय। आरो उननि समाव बाक्सा बा चिरांनि आद्रा थानाय माखासे ओनसोलफोरखौबो लानानै जों खालामनायनि थाखाय प्लेनिं पलिसि लागोन। दा बेखायनो आङो बयखौबो फैनो थाखाय खावलायबाय। आरो जायफोर बिराद सिरियास पेसेन्ट नुजागोन, जायफोरखौ इमिडियेट आरो आर्जेन्ट एडभान्स माने मेडिकेल ट्रिटमेन्टनि प्रयजन दङ, बिथांमोनखौ गुवाहाटीनि गभ आयुर्वेदिक मेडिकेल एन्ड कलेज आरो हस्पिटालाव लांनानै सिकित्सा खालामनायनि थाखाय बिथांमोना जोंनो एसुरेन्स होदों। आरो बे प्रक्रियाखौ 100-200 जेसेबां नुजायो जोङो माने हाबाफारिखौ लागोन। आरो बे लार्ज स्केल मोनसे हिउमेनिटेरि जि सार्भिस, बे सार्भिसखौ बयबो जाहाथे लाफैनो थाखाय गोसो गुदुङै फैयो। गायनाय फुनाया जोब्बाय आरो गामि ओनसोलाव दा बयबो गावबा गाव हाबाफारियाव मुखुब दङब्लाबो सानसेखौ बियार खालामनानै बयबो जाहाथे बाहागो लाफैयो। आरो भलुन्टारिबो, जेराव जेराव बासनि सार्भिसा सहैया, सोरबा साइकेलजों फैनानै, सोरबा बाइकजों फैनानै फ्रि हेल्थ चेकआप आरो माने पाब्लिक एवारनेस केम्पेन माने मेडिकेलनि थाखाय, देहायारि बा सावस्रिनि थाखाय लाफैनो हागोन। आं बेनिखायनो बयखौबो बे हाबाफारिखौ बोजबनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। जोंनि फरायसा फरायसुलि यां जेनेरेसन आरो जोंनि गासै रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों बे मोनसे मेगा इनिसियेटिभखौ बजबनो थाखाय आरो गावनि देहाखौ बेयाव एग्जामिन खालामफैनो थाखाय आं खावलायहरबाय। गोजोन्थों। White doves fly high, spread the word of peace from above the sky. This world is brimming with knowledge. Come, let's find the light, build on our hopes and fly high. Welcome to the Bodoland, the land of mighty Ghatotkash, son of Bhim and Hirimba, where the earth dances to the tune of Bagurumba, where the valley rings with the sound of Kam, Sifung and Serza, where wisdom thrives on integrity, the land of divine and serenity. Welcome to Kokrajhar, the city of peace, with passion for the game. Come on, let's unite. The Duran Cup arrives, a football fiesta, मिलके सब झूमे, ये मौसम है ऐसा, बढ़ते बदलते बोडोलैंड का, चलो हम भी जरिया बने। जोङो देरहागोन सुबुं जारिमिनाव जोंबो लिरलांगोन गेलेनाय सोलोंनाय जेरावबो जोंबो जौगागोन
जब जब देश को पड़े बुरी नजर, जान पे खेल कर बरसाए उस पे कहर। चट्टान भी न रोक पाए है जुनू जो दिल में समाए, इसलिए हम कहते हैं जय जवान जय जवान जय जय जवान। खेलु आहा खेलर মাজেৰে বন্ধুত্ব গঢ়ো আহা, উল্লাসত আমি আমাৰ কণ্ঠস্বৰ বিচাৰি পাম। With every goal, a shared delight in this carnival heart-step flight. Coco, boxing, ISPL, Santos Trophy, Hero I League Cup. Friendships are forged at battles so won. Boroland spirit shines like the sun. Welcome to Kokrajan, the city of peace. With passion for the game, come on let's unite. The Duran cover rides, a football fiesta, मिलके सब झूमे, ये मौसम है ऐसा, बढ़ते बदलते बोरोलैंड का, चलो हम भी जरिया बने।